बे समनि मोनसे गोनां खौरां दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिथां अबिद नार्जारी बे अबिद नार्जारीया बे समाव गोनां बाथ्रा बुंथिदों गेरेमसा बर' माहारि दानायनि सायाव बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे बर' माहारिखौ गेरेमसा खालामनांगौबा फाफ्रोमबो दिगनिफ्राय बर' हारिनि गोबां रायजो राजाफोरजों लोगोसेनो दैदेनगिरिफोरा खौसे जानांगोन। दैदेनगिरिफोरा ज' जानांगोन आरो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय गासैबो खौसे जानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावनांगोन। अब्लासो गेरेमसा माहारि दानायाव जाफुंसारगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बुंथिगिरि अबिद नार्जारीया। गेरेमसा बर' माहारियाव बर'नि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रानो बेयाव बाहागो लानांगोन आरो बर'फ्रा फैबाय थानाय समाव खौसे जानो हायोब्लासो जों जि मोनसे बिएससि बिटिएडि आरो बिटिआर मोनबाय बिनि लेगेसिखौ जों रैखाथि होनो हागोन। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय बे समाव सोलोंथाइ बिथिङाव गोबारै गोसो होनानै खामानि मावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि फरायसाफोरखौ फरायसुलिफोरनि जे बिथांमोनखौ जोथोन लानाय थामहिनबा बे समाव गोख्रोङै नोजोर होनानै खामानि मावगासिनो दं। बेवहायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेस्थ' होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां अबिद नार्जारीया। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बर' माहारिया जाखिनि मोनबाय थामहिनबा बे समाव खौसे जानानै मोननाय बिएससि बिटिसि आरो बिटिआर बे मोनथाम बर'फोरनि गेजेराव गोरोबथा जाबाय आरो बे गोरोबथानि गेजेरजों बर' हारिया मोनखानाय जाखिनि मोनथाय बे मोनथायखौ जुदि जों खौसे जानानै खामानि मावलाङाबा गेरेमसा बर' माहारिनि थाखाय जुदि खामानि मावलाङाबा जोंनि मोनखानाय बिएससि बिटिसि आरो बिटिआर बे बिटिआराबो फैबाय थानाय समाव सोमावसारोब्लाबो जों बेखौ मोनफिननाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अबिद नार्जारीया। बर'फ्रा खौसे जानो हायाब्ला फैबाय थानाय समाव जोङो आरो जों सोमावसारफिनब्लाबो जोङो मोनखानायखौ जोङो मालाबा मोनफिननाय नङा अथ'सो बियो गोमालांफिननोसो हागौ। गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां अबिद नार्जारीया। बे समाव गेरेमसा बर' माहारिनि थाखाय बयबो खौसे खामानि मावनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अबिद नार्जारीया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे आथिखालनि जे लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौबो बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे आथिखालनि जे लाइमोनफोर बे लाइमोनफोरा जे माखासे फेग्रा मुवा जे जौ जुवा आरो निसानिफ्राय जानगाराव थानांगौबो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अबिद नार्जारीया। आरो बे समावनो बिथाङा गोनां बाथ्रा बुंथिदों जे गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय फारफ्रोमबो आरो साफ्रोमबो जे सुबुंफोरानो बे समाव नाजानांगोन आरो बेखौ बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय नाजानांगोन। जोंनि मोनखानाय जे बर' हारिनि फारफ्रोमबो दिगनिफ्राय जुदि जों हमथाना लायाब्ला जोंनि जे लिगेसि थामहिनबा सिनायथि बे सिनायथिया थानाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अबिद नार्जारीया। आरो बेयाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनि। दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ लानानै बिराद बेस्थ' आरो सोलोंथाइनि गेजेरजोंसो बर' हारिया फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो गेरेमसा बर' माहारि दानो हागोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरखौ लानानै जों एखेलगे खामानि मावनो थाखाय जों बे समाव खामानि मावबाय थादों। आरो समाजारि बिथिंखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सिरियास। मानो होननानै बुङोब्ला जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ फुंखा सुबुं जाजानो लुबैयो, नाथाय बे समाव आथिखालसिम दासिमबो जोबोद थासारिया गाज्रि। मानो होननानै बुङोब्ला लाइमोनफ्रा दिनै निसा आरो गुबुन फेग्रा मुवा बाहायनायाव बिराद बेस्थ' जानानै दङ। दा बेखायनो बिथांमोनखौ जों बोरै माबायदि लाबोनो हायो मानो होननानै बुङोब्ला गेरेमसा बर' माहारियाव बर'नि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रानो बेयाव बाहागो लानांगोन आरो बर'फ्रा फैबाय थानाय समाव खौसे जानो हायोब्लासो जों जि मोनसे बिएससि बिटिएडि आरो बिटिआर मोनबाय बिनि लेगेसिखौ जों रैखाथि होनो हागोन। आरो बर'फ्रा खौसे जानो हायाब्ला फैबाय थानाय समाव जोङो आरो जों सोमावसारफिनब्लाबो जोङो मोनखानायखौ जोङो मालाबा मोनफिननाय नङा अथ'सो बियो गोमालांफिननोसो हागौ। लाइमोनफोरनि फेग्रा मुवाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां मावबाय थादों आरो बेखौ लानानै जों बिराद गामि एवारनेसबो खालामनाय जादों, बिमा बिफाफोरखौ लानानै सावरायनाय जादों। आरो बैफोर गासैबो बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन दंखायो, बेनो जाहैबाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज। दा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ लानानै बर'नि मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै जों बेयाव गुवारै सावरायलायनाय जायो। नाथाय सम जों नुबोदों जे बे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि जि मोनसे सावरायनाय हाबाफारि बेयाव लाइमोनफ्रा
मालाबा समाव बाहागो लायो मालाबा समाव बाहागो लाया नाथाय बे समाव आं थिबखाय नैबे ओनसोलनिफ्राय साफ्रोमबो बर'नि लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ लानानै जि गामि गामि सांग्रांथि मेल खुंदों बेबायदि सांग्रांथि मेल खुंनायाव जे बिथांमोना बाहागो लागोन आरो फैबाय थानाय समाव गेरेमसा बर' माहारि दानायाव बाहागोदारि जायो होननानै बुंब्ला आथिखालनि लाइमोनफ्रानो बेखायनो फैबाय थानाय समाव बर' हारिखौ बुहुमाव जेसेबांखिनि गोलावसिन बुहुमा जोरनानै थागोन बै समसिम जे बर'नि हारियाबो थांनानै थानांगोन आरो बेखौ बर'नि हारिया फैबाय थानाय गोलाव समसिम जोरनानै थानांगौब्ला आथिखालनि लाइमोनफ्रा बेयाव आखाइ होनांगोन आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों समानै फैफानानै मोखाङाव खामानि मावफैनांगोन। बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दफा मावफुंनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दासिमबो बिराद सिरियास आरो बिराद सिरियासखायनो मैयाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आदाजों लोगोसे बिटिआरनि सि मानाव गेदेर प्रमद बर' आरो बर'नि नायल' जाल' सानैल' एमपि रोनगोरा नार्जारि आरो जयन्त बसुमतारी बिथांमोननि जयै दैदेननायावनो पार्लियामेन्ट हाउसाव थांनानै भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ लोगो हमहैदों आरो लोगो हमनायनि गेजेरजों जे बिटिआर गोरोबथानि 3.1 रमान 1 बायदियैनो जे फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो सिमाखौ बारायनाय गामिखौ सोसननाय आरो बेजों लोगोसेनो 3.1नि जि मोनसे 3 रमान 3 जे बेयाव जि मोनसे बिटिआरनि आथिखालाव थानाय 40टा समस्तिखौ फैबाय थानाय समाव 60टा खालामनाय बेफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जादों आरो फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्मानिबो जे जाय दतमायाव जागोन जे बिनिबो अमित शाह बिथांखौ गाहाय आलासि महरै हांख्रायहैदों आरो बिथाङा गाहाय आलासि महरै हांख्रायहैनायाव जे बिथाङा फैनो थाखाय जोबोद गोसो मानो होननानै बुङोब्ला थांनाय बोसोरावबो बिथाङा फैनायनि खोथामोन आरो बै ओइदिनखालि फैखालिनो बिथाङा बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरनि मावफुंनायनि सायाव बिथाङा खोथा होगोन मानो होननानै बुङोब्ला बिथाङा 2022 मायथाइनि सिगांनो बिटिआरनि गासैबो दफाफोरखौ मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन नाथाय माखासे टेकनिकेल उसुबिदा हयथ' बेफोरबायदि थानो हागौ जायनि थाखाय बिथांमोना मावफुङाखै अब्लाबो बिथाङा जोंनो खोथा होदों फैबाय थानाय समाव जे बर'नि बिटिआर गोरोबथा जि मोनसे गोजोन गोरोबथा जि बेनि गेजेरजों जि माखासे दफाफोरखौ मावफुंनाय खोथा सेन्ट्रेल इन्स्टिटिउसनफोरखौ मावफुंनायनि खोथा दा बेखौ फैबाय थानाय समाव जि दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों बिथाङा माखासे फाउन्डेसन ले खालामगोन जे आदा खिला खालामगोन बिथाङा आरो बेजों लोगोसे 1500 crore जि मोनसे बाथ्रा जे बेखौबो ओइदिनखालिनो बिथाङा अपेनिं खालामनानै गालांनायनि बिथाङा खोथा होदों आरो बेबायदिनो फैबाय थानाय खम समनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफ्रा जाफुंजोबगोन मावफुंजोबगोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आसा फारिबाय थादों आरो बिथांमोननि खोथा मथेनो दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोरै दंथ'यो जेबो सोमावसारनायनि हाबाफारि लायाखै दा बेखायनो बिथांमोना जोंनो खोथा होनाय बायदि जोङो बै समसिम जों नेगोन आरो जोंबो खोब आसा फारिदों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनाबो आसा फारिदों जे बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ जाफुंसार खालामगोन आरो मावफुंनानै होगोन होननानै